देग्लायबो गाखोहैलालाय नामा दामोनहा? नायदो लोगोफोर जोङो नै बावखुंग्रियाव थांदों जों जौ लोंगासिनो नोंथांमोना एसे नायबानो जाबाय लागाव देग्लाय गाखोथारनांगौलै एसे मोजां गोसो होनानै गैयाबाबो जों एसे इन्टारेस्ट लानांगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय मोजां मोनोबा एसे साबसक्राइब खालामना होबानो जाबाय Mama lawan nama. Dagelan aku mandai. Dagelan. Biar ada ni sekali dah ada. Lagau. Mana mula asal dia? Baukungri. Moga aja ada na. Jangan na. Salam. Mas berapa ibu lu kan aku tidak. Ini yang lain. Surya. Pura aman sedang dari kita. Susila. Mana nanti sih kita boleh. Ayah. Apa sih pura? Mana nanti? Mudah mudah. Sudah dan masih terlalu mesra. Aku kan mesra. Sudah. Kalau aku dengan seberat mesra naik dan naik macam baik tu. Ada nak kira kita lagi? Semacam semua ya. Dalam ni bulan ni berapa malam bulan? Agak kemana mulai? Ayo, duduk. Aku nak nama dulu ra, naik bunyi sih. Gimana kami tu? Mogang deh. Oh, kamu di pari mundur. Gimana itu? Sudah ini nama? Tenang. Baca. Ini saya tinggal lihat dawai, ini ya. Lihat masya Allah. Kamu nama ni? Mana fikir macam mana beli? Boleh macam. Jadi hai benar kamu aku. Benar benar. Ini kamu lalu ni. Apa juga pula kawai. Itu mana ni risiko. Ada mana ni risiko kawai. Apa ya? Apa? Salah. Anda aksi anak sungguh saya Afrika benar. Dalam penemuan sana.
ไปนี่เราसमायना दंथारो नै गार्डेनावबो थांनाय नांनाया आरोना गार्डेनबो दंलायलायो नै हमलायलाय ओरै गाहायजों खारलायलै ब्रा खसुबाय माथो खसुद्रायलै माबा जों दर्शन लानो थांगोन थेवब्लाबो एसे हास्थायसै आरो मा सानो रेस्ट लायै थांसै थेवब्लाबो जों बेखौ सोंफिननांगोन ना देखायनांगोन जों उफाय गैया साननाय हनायफ्रा मोजां जानो हागौ दा बेनिखायनो एसे आवगायोबासो मोजां आरो थ' दावगासिथ' होद भिडिअखौ खालामथ'नांसिगोनलै
नै हेलौ नोंथांमोन नायलाय बेसेबां खस्थ' मानसिफ्रा फैगासिनो फाग्लाबादि खस्थ' जायो बयबो दर्शन लानो थाखाय फैयो बयबो जिरायलानानै दङ नै देनजार खस्थ'लै अखानानै जाबजों फाग्लाबादि खस्थ' जाबाय जोङो देग्लाय फैदोलै बिराद गोजान फैबाय जों नै जय Mana sih? हेलौ नोंथांमोन बेनो लास्ट जों गाखोबोबाय नै गोजौआव सफैबाय बेनो लास्ट मन्दिर जों बेयाव दर्शन लानानै ओंखारलांनोसै agak भिडिअ लाबायलै आं बावखुंग्रि हाजोआव बेबादि दिनै गाखोफेरनो मोनाखैलै आङो उसुमनि बादि मोजां गाखोनो मोनाखैमोन जोबोद खस्थ'खा माबादि मोनखो खस्थ' हिनजावफोरखौबो साथाम लानानै गोजौआव दावखोदोंमोन आङो ओमफ्राय हायैनि जुनैनो आंहासो नैबेयावहाय दुलुलायलायबाय गोग्लैदों आरो नैबेयाव दांदों आरो ओमफ्राय देग्लाय माबादि मोनदों अखा हानायावहाय बिदिनो अखाया हानानै हायै हानानै आङो एसे हाजानो बादोंमोन आरोना हाजानो बादोंमोन ओमफ्राय हाजानो बानानै माने आं एसे मोजां दिन जाजादोंमोन आरो होमबाबो एसे इन्टारेस्ट जाबाय दा होमबाबो गाजा गोमजायै एसे ज' थांनाय जाबायना एसे मोजां मोनो आरो गोसोखौ खुसि मोनदों होमबा बे देग्लाय बोसोराव थांबाय जाबाय होमबालाय जोब्बायानो जाहैबाय दिनै लास्ट औ होमबा बेयावनोसै एसेनोसै बेनिखायनो आङो सानदोंमोन फैनानै आं नोंसोरखौबो लोगो मोनाखिसै आन्दायगारबाय दाना ससेयावहाय ओमफ्राय दा आन्दायनानै दा आङो मामा सिख्लाफोरनोहाय आङो फैसा हरदोंमोन ओमफ्राय बिसोरनो मा जायै जादों नोंसोर ओमफ्राय आंखौबो लोगो मोननाय नङासो आङो बेलासिनि मारै लादों आरो ओमफ्राय आङो दा हारसिं फैनाया जादों बेनिखायनो आङो टट' ड्राइभारखौबो नागिरदोंमोन टट' ड्राइभाराबो गैया नागिरलाजोब्बाय आङो गेट खाथि थांजोब्बाय आङो नागिरबाबो मोना बेनिखायनो आं नोंसोरखौ दा लोगो मोनगौबा होननानै आं बै लामाजों बारस'बोनानै आं नोंसोरखौ एसे बिदिनो फैयो खोमा होननानै आङो थांनाय जादों बेनिखायनो आङो माबादोंमोन आरोना नोंसोर रायदावनायखायसो आंबो रायलायहरनाय जाबाय आरोना लोगो मोननाय जाबाय आरो होमबा एसे मोजां जाबाय बयबो बिथांमोना नायग्राफ्रा साबसक्राइब खालामनाय होदोंसै औ बिथांमोना नायगिरि बिथांमोनाबो एसे साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे कमेन्टखौबो सोंनो थाबाय ओमफ्राय मा चेनेल नोंथाङा खोन्थाना होदों सुरास्ट्र टिभि चेनेलनि नामा औ थेंक इउ एसेनोसै आंनि खावलायनाया